मेंबाय गरमथार खायसे नै फिनथावल' दोनगोन बिसोरखौ बेखौ हाखानानै गानसै बारा जाबाय बिसोरो थंथाम दोनबाय नै बेबो थंथाम मोनसे दंबावोदां नै बेबो दंबावो नै मोनसे बोखाबावनोसै बिफांखौ बांद्राय बुरजा दोनबा मद' जाया सेरहा जाया बेखायनो बोखानानै गारबाय बेखौबो हाखानोसै नै मोनसेल' बिसोर बिलाइआनो नै जि हेबलाङो बे बजबसिगोनसो बियो गोबौथार बेना नै बे फुंनिखौ दानखानांगौ गोरलै दंबावो नै गोथां बिलाइआनो बेफोर गोरलैखौ अननानै लाब गैया बिसोरखौ बोखानानै गारजोबथारनांगौ अननानै दोनबाथाय बे देरखानाय बिफांफोरखौ सेरा खालामनाय नङा बे जाजै फिसा फिसा जाजोबगोन नै बोखाखांजोब्बाय दाना आलि खोनांसिगौलाय उनाव गायनाय दङ खुसेरा उनाव गायनाय बिसोरखौनो खोजोबनांगौ मेंबाय गरमथार खायसे सान्दुंबो गैजोबा अखाबो हाजोबा गाव मावथोंसै माखासेखौ ओरै दंजोबबावथारोसो होनांगौआ बिदिखौ बावहायनो दोनथ'नोसै बाय बाय